गोजोन मोनाबिलिनि बयखौबो बर' निउसनि गोदान खौराङाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजाबसिम नायलांगोन। अन्नानै चेनेलाव गोदानै फैदोंबा शेयार आरो साबस्क्राइब बानायदो। दिनैनि गोदान खौरांफोरावनो दङ। कमल कुमार बर'आ एशियान चाइनायाव सिलभारनि मेडेल देरहादों होनना खौरां मोननाय जादों। बड'लेण्ड हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बाक्सा जिल्लानि कमल कुमार बर'आ एशियान चाइनायाव खुंजानाय जीटी वर्ल्ड कम्फु चेम्पियनशिप 2025 मायथाइनि गेलेनाय बादायलायनायाव सिलभारनि मेडेल देरहानो हादों होनना मिथिना मोन्दों। बाक्सा जिल्लानि निकासियाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बाहागो लानानै माखासे बिबुंथि होदों। डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिबान नागारोब्ला 50% आन्दालन खमायगोन होनना बुंदों। बे आन्दालना जुबिन गार्गखौ न्याय होनायनि आन्दालन नङा, गौरव गगैखौ गिबि मन्त्रि थिसननायनि आन्दालन होननानै बुंथियो बिथाङा। आसाम सरकारनि सुश्रुषा सेतु यजनानि गेजेरजों तामुलपुराव सावस्रि मावबादा खुंफुंदों। तामुलपुर फालांगि फरायसालिमानि गेलेग्रा फोथाराव खुंफुंजानाय बे सावस्रि बादाखौ नेमखान्थि बायदियै तामुलपुरनि एमएलए जलेन दैमारी आरो जायगानि काउन्सिलर लक्ष्मी दासआ बेखेवना होयो। सावस्रि बादायाव 18 बोसोर बैसोनि गथ'सा आरो लाइमोनफोरजों लोगोसे फरायसाफोर आरो सरासनस्रा सुबुंफोरनि थाखाय गुबुन गुबुन बेरामफोरनि थाखाय आनजाद, डायग्नोसिस आरो गोजौ थाखोनि फाहामथाय होनाय जायो। लोगोसे मुलिफोरखौ बेसेन नाङै रानना होनाय जायो होननानै खौरां मोननाय जादों। जापान हादराव मैया मोनसे जारिमिनारि सान। जापानआ मैया 21 अक्ट'बराव गिबि खेबनि आइजो गाहाय मन्त्रि सायख'नानै जारिमिन सोरजिदों। जापाननि लिबारेल डेम'क्रेटिक पार्टीनि आफादगिरि साने ताकाइचिआ मंगलबार 21 अक्ट'बराव संसदजों गाहाय मन्त्रि महरै सायख'जायो। भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ साने ताकाइचिखौ जापान हादरनि गिबिसिन गाहाय मन्त्रि जानो हानायनि साबायखर बावहरदों होननानै खौरां मोननाय जादों। हादरगिरि द्रौपदी मुर्मुनि हेलिकप्टारा लेन्डिं खालामनाय समाव मोनसे जाब्रबथाय जादों। लेन्डिं खालामनाय समाव हेलिकप्टारनि मोनसे साखाया गोदानै बानायनाय हेलिपेडआव गोदोयो होननानै खौरां मोननाय जादों। हादरगिरिया केरालायाव दावबायनाय समाव बे जाथाया जादों होनना मिथिना मोन्दों। वेस्ट बेंगल आलिपुरदुवार जिल्लायाव मध्य-नारतली आन्सलिक दुलाराय बाथौ महासभानि बानजायनायाव हारिमु आरो धोरोमारि हानजा सुरनाय लादों। बर'नि गुबै बाथौ धोरोमखौ आलादायै गावारि धोरोमनि फारियाव लिरजानाय बा सिनायथि होनो फोसावनायखौ गोजोननाय फोरमायदों। वेस्ट बेंगलनि बाथौ धोरोमारिफोरा भारत सरकारखौ साबायखर बावहरदों आरो लोगोसे बिटिआरनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'खौबो साबायखर बावहरदों होननानै खौरां मोननाय जादों। थुलुंगानि फुंखा रुंसारि जामिनी कुमार नार्जारिनि 4थि रुंसारि सानखौ बोखावजायै लखिमपुर जिल्ला बारग' बिएल अनसाय आफाद आरो धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव बोखावजायै लखिमपुर जिल्ला बारग' बिएल अनसाय आफाद गाहाय मावखुलियाव फालिदों। हाबाफारियावनो बाहागो लायो बिरेन्द्र कुमार ब्रह्म, जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म आरो सानजारा लकेश्वर ब्रह्म बान्था मोनगिरि, मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्म, एमएससिनि बारग' मावफुं सोद्रोमा मलेन्द्र नार्जारि, धेमाजि जिल्ला परिषदनि बारग' सोद्रोमा सुपारनि बसुमतारि, बिटिसिनि बायजोनि बोखावजायै लखिमपुर जिल्ला बारग' बिएल अनसाय आफादनि बिस्थिराम नार्जारि, बिटिसिनि बायजोनि बारग' एनडिएफबि आफादनि आफादगिरि धर्मेश्वर बसुमतारि, खौसेथि बर' सुबुं आफादनि सोलोंथाइ नेहाथारि जनाराम ब्रह्म, धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि हिरनय सरगयारि, गाहाय नेहाथारि अजय खाख्लारि, जनाय आइडिटिपिनि मासिगिरि फैलाव मोसाहारि, गुवाहाटि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि सनि बर', जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि दिलीप बसुमतारि, गाहाय नेहाथारि बिमल मोसाहारि, धेमाजि जिल्ला आइजो अनसाय आफादनि आफादगिरि सिला बसुमतारि, धेमाजि जिल्ला बारग' एनडिएफबिनि आफादनि आफादगिरि प्रफुल्ल बर' आरो ओनसोलनि गोबां दैदेनगिरिफ्राबो बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसारै होननानै खौरां मोननाय जादों। नबेम्बर दानाव एबसुआ गिदिरथार मावफुंनो लानाय माखासे हाबाफारिफोर। फैगौ 29 नबेम्बर खालाराव मोन 30 जिल्लायाव रेलि फर बड' एकर्ड इमप्लिमेन्टेसन 2020 मुंजों सोमावसारगोन। दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुआ 21 नबेम्बर खालि गोदान दिल्लीनि जन्तर मन्तराव बिटिआर गोजोन गोरोबथाखौ आबुङै मावफुंनो खावलायनानै सोमावसारगोन। 20 नबेम्बर खालाराव 10था सिख शेड्युलनि दैदेनगिरिफोरजों कनस्टिट्युएन्सि क्लाबआव सेमिनार खुंफुंगोन होननानै बिथांमोना माखासे हाबाफारि लादों। दासिमनि खौराङा एसेनोसै। अन्नानै खौरांखौ मोजां मोनोबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब बानायदो।